डिस्ट्रिक्ट आरो बरमा नोङो मोनाव लाखि गामि आंनि न' गथ'फोरा गासै हमिस आंखो सोङो नोङो माला फैगोन न'आव लकि आंनिनो फेमिलि आंबोथ' नागारा अरायबो न' होनहरो फंबाय आं बुंथ'नो हाया दा नायनांगोन र' दे मालाबा थांनो ओंखारोबा बुंहरगोन नोंनो आं बुहरना फन दा इन्स्टा नोङा फंबाय फरायनायखौ मोजाङै लाखिदोल' सम दंमोन बाद खालामबाय गासैखौ खालि FSP मा खेलानि नामाव सब जालि गोरों सब दिन्थिनो गुबुननि थांखि नांगोनि बांसिन लुटिबा जाखायो हारसिङै लान्थि इसोरजोंनो नांगौ गोरोबलायनाय मोनसे गामि जेराव जालांगोन जों गासै संसार मिनि खुसि जाम्बा नंला जोङो लुनानैबो नुयि बायदि जोंनो जौगाहोगोन जयै बयनि आंगो आंनि गामि इसोरजोंनो नांगौ गोरोबलायनाय मोनसे गामि जेराव जालांगोन जों गासै संसार मिनि खुसि जाम्बा नंला जोङो नुनानैबो नुयि बायदि जोंनो जौगाहोगोन जयै बयनि आंगो आंनि गामि सब बांबाय आं गामियाव देरबोनाय बे आंनि प्राइमारि स्कुल दाबो गोसोआव दं आं लोगोसे देरबोनाय खिरखि बारनाय जोंनि रुलमोन स्कुलाव थांनो होनना बिफां सिङाव जोङो थग' नागिरनाया दिनमोन बावगार जाया बेफोर रोखा रोखा दिना दानि दिननि स्ट्राइटआव थिगमोन हरखाबै हमस्लाबायै जों देरबोजोब्बाय हनै सिख्लाफ्रा देरबाय नालाय गासै बिरलांजोब्बाय सम फैबाय जों मोनथिस्लाबि बायदि खालामबाय दाय बाट सानसे स्वेर थागोन खुसि गासै गोसोनिफ्राय दसेनो सा दसेनो सिं बिदिनो मानसिनि लाइफ खालि फैसा रां रुफा मुलुगा बिदिनो टाइम लिरबाय फंनैसो आं खुला खुलि जेबो खामाखै हाइड आंनि गामि आरो हमिस थेंक इउ गोसोनिफ्राय गोमो गोथां आरो प्लेन बेनो जोंनि गामि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो बरमा नोङो मोनाव लाखि गामि आंनि न' गथ'फोरा गासै हमिस आंखो सोङो नोङो माला फैगोन न'आव लकि गोमो गोथां आरो प्लेन बेनो जोंनि गामि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो बरमा नोङो मोनाव लाखि गामि आंनि न' गथ'फोरा गासै हमिस आंखो सोङो नोङो माला फैगोन न'आव गोमो गोथां आरो प्लेन बेनो जोंनि गामि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो बरमा नोङो मोनाव लाखि गामि आंनि न' गथ'फोरा गासै